लोगोफोर दिनैनि बे गोजोन फुंबिलि समाव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोन आंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै हेपि बैसागो दिनै फार्स्ट टाइम जोंना रायजोफोरा मोसागोन। इनिफ्राय सेंग्रा सिख्ला मोसानाय गथ'फोर मोसानाय आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना नायलांबाय था। दिनै बे सनापुर गामि गहपुर सनापुर गामिनि मोसानाया माबायदि आं नोंथांमोननो देखायगोन। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनानै होनोसै। थुदो बिदिब्ला। नै रायजोफोरा फैबाय आरोना मोसानो ओंखारबोबाय। मोसानो थाखाय नै जोंबो ओंखारबाय आरो गामियाव मोसाहैनोसै जोंबो दसे दसे मोसाहैनोसै। माबा फिसा गोरलै गोरलैनो मोसाखांबाय। बिहु पार्टि बिहु मोसाग्राफोर नै बिहु मोसानो फैबाय जोंनाव हारसाफोरा बिहु मोसानोबो फैदों आरोना हारसाफोरा गथ' उन्दै उन्दैनो। ओमफ्राय जोंहानाव हाबदों आरो बिसोरो मोसानो।
Hậu chưa đưa